हेलौ लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। स' थुदो, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बि माबोरै जानाय नोंना? मा होनो, मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गारगौमोन रखम आरो। आरे भाइ, सोरखौ नुनाय नोङो? कालि फुजायाव जि बमाखौ खुगायाव अरनानै ओरै गार'नो। इयावनो बेफ्रुना होदो। नों खुगायाव लानानै बमाखौ गावनो सानबा बोरै जानो आदै? खुगायाव लाबादि खुगायाव बेरगोन, नों बेखौ मिथिया होमबा जाम्बा। रायजोफोर, आं नोंसोरखौ खिथाखाबाय, माब्लाबाबो बमाजों दा गेले। आरे आदै, नों रायजोफोरखौ फोरोंनाङा, रायजोफोरा रोंखागौ, मोनथिखागौ जे खुगायाव बम लानानै ओरै गार'नांगौ ना नाङा। नों सासे जाम्बासो, जाम्बाखायनोथ' नों खुगायाव लाना गावनानै बेरजाबाय खुगायाव। आरे जाम्बा, रायजोफोरखौ फोरोंनायनि सिगां नों गावनो मोनथिनानै लाग्रो, गावनो बुजिनानै लाग्रो जे बमाखौ खुगायाव लानानै ओरै गार'नांगौ ना आखाइजों गावनांगौ, मिथिबाय जाम्बा साला। आरो दा माबा ओइ इसोर, आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय। बोरैबा दोलाब बुथारदो संनो। दोलाबदो, एकदम लेथ्राथार जादो बाबुमोन। नाय आदै, बमाजों बिदि मालाबाबो दाखिलायबावदो दिनैनिफ्राय, मिथिबाय? आरो नोंथ' मालाबाबो बेफोरबायदि खालामनाय नंखाला, मानो होनबा नोंहा गोसोआव थाखाबाय, जुग जुग थाखासिगोनबो गोसोआव। बाराबाथ' नों बमाखौनो गावनाय नंला जिन्दिगि, आखाइजोंबो गावनाय नंबावलासो नोङो। नाय, बमाजों बिदि दाखिलाय, मिथिबाय? बमाया मोनसे बारुदसो, बेनिखायनो साबधानै गाव एसे। बे खुगायाव लानानै गावनाय, खिथौ सोनानै गावनाय बिदिया जाया, बिदिया जाया, मोनथिबाय? साफा सानै ओरैबायदि सिख्लाफोर दंना, माने जायनियाव फैसा गोनां, फैसा थाखा फैसा दङ बुरजा बुरजा, जायनियाव गारि दं, बाइक दं, केटिएम दं, बिसोरखौसो माने नांगौ जाहैबाय, बिसोरखौसो लागोन जाहैबाय दानि खायसे खायसे सिख्लाफोरा आरोना। स' बेफोर बिसोरखौ नुनानै माने सानैसो सेंग्राफोरा बिसोरखौ एसे जावनायफोरखौ नुनो मोनदों आरो जों ना। भिडिअखौ नायनानै ला। थाखा गोनां, फैसा नागिरो, बेफोरबायदि सिख्लाखौ जों ओरैसो मिनियो आरोना। बांद्राय दुगि दुगि सिख्लाफोरखौ बिदिनो जावनांगौ आदै, बिदिनो जावबाय थानांगौ। आंबो सापर्ट दं बिदियाव, आंबो सापर्ट दं। टेनसन लानाङा आदैमोन, टेनसन लानाङा। लोगोफोर, दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो, लोगोसे साबस्क्राइब खालामदो। बिदिनो गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो। थ' बाय बाय।